खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय 24 जुन 2026 मायथाइनि राशिफलखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। बिदिब्ला फै जों दिनैनि राशिखौ जेबो गोबाव खालामालासिनो जागायदिनि। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांखौ सामलायनो आरो गोदान रां थिसननायनि बिथांखि लानो थाखाय मोजां जागोन। गोबाव समनिफ्रायनो फालांगियाव थाबथानाय मोनसे गिदिर फालांगियारि गोरोबथाया दिनै हरखाबै जोबथा जानो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबां थुलुंगा होगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गोबां खामानि मावनो हानाय गोहोनि थाखाय गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय जर'खा बाखनायनाय आरो गोदान बिबान मोननायनि खाबु दङ। समाजारि बिथिङाव नोंथांनि गोहोमा बांगोन आरो मोनाबिलि समाव लोगोफोरजों रंजाथाव सावरायनायाव थांनो हागोन। दिनैनि खाफाल गोनां नाम्बारा जाबाय 5, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि नखरनि सुखु सुबिदा आरो गोसोआरि गोजोनखौ बांहोनाय जागोन। हा-हु एबा गारि बायनो नाजानाया दिनै गोख्रैथि मोनगोन आरो लुबैनाय जाफुंसारनाय मोनगोन। हारिमु, मिडिया आरो लिरनाय आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गिदिर आरो गोसो बोनो हानाय प्लेटफर्म मोननो हागौ। जिउआव गोदै-गोदै थागोन आरो नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबजों जायखिजाया गोजाम नखरारि जेंनाया आबुङै सुस्रांजागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जाबाय साहा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि रुजुजायै आदब आरो थिरांथाफोरनि सिगाङाव आबुङै जेननाय नुगोन। सिगां समफोराव जानाय जायखिजाया रां खाथायनाय एबा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय हरखाब सानस्लाबै राङारि मुलाम्फा जानायनि गोबां सम्भावना दङ। जायखिजाया बादायारि आनजाद एबा इन्टारभिउआव फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि फिथायखौ जोबोर खुसि आरो लुबैनाय बायदि मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 7, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सा-सानजा। कर्क राशि। दिनैनि साना नोंखौ हाखु-दाखु थांखि लानाय आरो जोबोर बांसिन गोसोजों गिदिर थांखि लानायनिफ्राय जानगाराव थानो सुबुरुन होयो। खामानिनि जायगायाव लोगो खामानि मावग्राफोरजों माबा रोखोमनि साननाय-हनायनि फारागथि एबा गोनांथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजान जानानै थानाया मोजां। राङारि आयदायाव दिनै आबुंहाय सांग्रांथि लाखि आरो साननाय-हनाय गैयाजासे रावनोबो गिदिर दाहार होनो नाङा। बेलासिनि समाव फिसाफोरनि फारसेनिफ्राय माबा गोजोनथाव खौरां मोन्नायजों नोंनि गोसोनि जिंगा साननाया जानगार जागोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया 4 आरो भाग्यशालि गाबा गोथां आरो भाग्यशालि दिगआ जाबाय खोला-सोनाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना बिसोरनि मान-सन्मान, समाजारि थाखो आरो गोहोआव गिदिर बांहोनाय लाबोनो हानाय जागोन। राजखान्थि एबा खुंथायारि सिबिथायजों नांथाबनाय सुबुंफोरनो दिनै माबा गोजौ मासि एबा गिदिर आफादारि बिबान गथायनो हागौ। फालांगिनि नोजोरजों दिनैनि साना गिदिर थान अफार होग्रा फोरमान जागोन, जायजों नोंनि बेंक बेलेन्सआबो जोबोर गोख्रों जागोन। अननायनि सोमोन्दोआव गावजों गावनि फोथायनाय आरो बावसोमनाया बांगोन आरो नों लोगोसे इयुननि गोनांथार प्लानफोरनि सायाव सावरायनो हागोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमा एबा खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 9 आरो भाग्यशालि गाबा सिन्दुर गाब आरो भाग्यशालि दिगा जाबाय सा-सोनाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंनि केरियार आरो जिउ खुंनायनि राहाफोराव नोंनि गोसो बादियै पजिटिभ सोलायनाय लाबोगोन। जाय सुबुंफोरा गोबाव समनिफ्राय गोदान साख्रि एबा गोसो बादि ट्रान्सफार नागिरबाय थादोंमोन, बिसोरनि नागिरनाया दिनै माबा गिदिर कम्पानिनिफ्राय फैनाय गोजोनथाव अफारफोरजों आबुं जानो हागौ। देहानि बिथिङाव फैगासिनो थानाय दावखो-दावख्लायनाया दिनै आबुंहाय जोबस्रांलांनो हागौ आरो नों गावखौ गोहोगोरा मोनगोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया जाबाय 1 आरो भाग्यशालि गाबा निला, भाग्यशालि दिगा जाबाय खोला। तुला राशि। दिनैनि दिनाव नोंनि जोबोरथारै होबथा जानानै थानाय खामानिफोराबो जेबो बादा गैयालासे गावनो आबुं जालांबाय थागोन। जुदि नों गोजौ सोलोंथाइ एबा माबा आलादा संदाननाय खामानिनि थाखाय गुबुन हादरनि फसंथानफोराव एडमिशन लानो नाजाबाय थादोंमोन, अब्ला दिनै बेवहायनिफ्राय माबा पजिटिभ रिजाल्ट मोननो हागौ। धोरोमारि हाबा-हुखायाव नोंनि गोख्रों बाहागो लानाया बांगोन, जायजों समाजाव नोंनि मान आरो सन्मानआ बांलांगोन। फालांगियाव गोदान नांथाबनायजों मुलाम्फानि ग्राफआ गोख्रैथिजों गोजौआव दावखोगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 6 आरो भाग्यशालि गाब एबा खाफाल गोनां गाबा जाबाय सिलभार गाब, भाग्यशालि दिगा जाबाय सोनाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंखौ गावनि सानफ्रोमबोनि खामानि-दामानिखौ आबुंहाय अनुशासन गोनां लाखिनो आरो देहानि फारसे जेबो रोखोमनि उसुबिदा खालामैनि सुबुरुन होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथिनि सिमाखौ गोख्रों राहाजों फालि आरो सट्टा बाजार एबा जेबो रोखोमनि खैफोद गोनां सर्टकाट इनभेस्टमेन्टनिफ्राय गावखौ आबुंहाय गोजानाव लाखि। बेलासियाव न'नि गेदेरफोरजों जिरायनानै
रायज्लायनायजों नोंनि गोसोआ गोजोन आरो जिंगा गैयै जागोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया 3 आरो भाग्यशालि गाबा जाबाय गोथां आरो भाग्यशालि दिगा जाबाय खोला सानजा। धनु राशि जुलिनि जिउ, गावजों गाव बुजिलायनाय, फालांगिनि नोजोरजों दिनैनि साना नोंनि थाखाय जोबोद थारै साबसिन आरो जारिमिनारि फिथाइ होग्रा जागोन। जिउ लोगोरिजों लोगोसे जुदि सिगांनि गोबां साननिफ्राय माबा साननाय हनायनि गोरोबलायै एबा जानगारा सोलिगासिनो थायोमोन, अब्ला दिनै बियो गावजों गाव जोबस्रांलांगोन। फालांगिनि बेलायाव दिनै नों माबा जोबोर गिदिर आरो गोलाव समनि अर्डार मोननो हागौ, जायजों खामानि मावग्राफोरनि गेजेराव गोदान उत्साह बांगोन। गोजाम लोगोफोरनि हेफाजाबा नोंखौ माबा गोदान मुलाम्फा गोनां रांखान्थियारि स्किमनि बाहागो जानायाव मदद होगोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमा 8, भाग्यशालि गाबा गोसोम, भाग्यशालि दिगा सा सानजा। मकर राशि दिनै नों गावनि आलादा खामानिनि मावनाय बुजिगोनां साननायनि गोहोजों गावनि गासै शत्रु आरो बेरेखाफोरनि गासै थांखिखौ आबुङै फेलें खालामगोन। गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय माबा गोजाम देहानि बेराम, जइन्टनि साना एबा बोथोरनि बेरामनिफ्राय दिनै नों चमत्कारि महरै रेहाय मोननो हागौ। बेंकजों नांथाबनाय लन एबा ऋणनि कागजि हाबा-हुखाया दिनै जेबो होबथानाय गैयाजासे गोरलैयैनो आबुं जागोन। होबथाजानानै थानाय गोजाम राङा हरखाबै फैफिननायजों गोसोनि मोनसे जोबोर गिदिर रांखान्थियारि लिरथाया आबुङै गोरलै जागोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया 10, भाग्यशालि गाब नेभि ब्लु आरो भाग्यशालि दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि दिनै नोंनि बौद्धिक सानथौ, आधुनिक टेकनिक, साननाय आरो सोरजिलु रोंगौथिनि थाखोआ जोबोद मोजां जागोन, जायजों अफिसनि जोबथारै प्रजेक्टखौबो नों गोरलैयैनो सुस्रांलांनो हागोन। शेयार बाजार एबा म्युचुअल फान्ड, कर्परेट फाइनेन्सजों नांथाबनाय सुबुंफोरनो दिनै मिजिंथि गैयै रोखोमसे गोबां रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि गोख्रों योग दं। अननाय जिउआव गोदान उत्साह, रमान्स आरो गावजों गावनि फारसे फोथायथिया बांगोन, जायजों नोंनि सोमोन्दोआ आरो गोथौसिन जाबावगोन। फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइनि थाखाय गावसोरनि गोसो बायदि फसंथानाव एडमिशन मोननो हानायनि आसा दं। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया 11, भाग्यशालि गाबा गोथां आरो भाग्यशालि दिगा सोनाब। मीन राशि दिनै नोंनि गासै नोजोरा सुख सुबिदाफोरखौ बांहोनाय, गोदान गाननाय जोमनाय बायनाय आरो हा न'जों नांथाबनाय नखरारि आयदाफोराव थानो हागौ। गोदान जोबोर समायना एबा सम्पथि बायनायनि सौदाया दिनै गोख्रैथिजों सिगांलांगोन आरो जोबथारनायाव डिलआ नोंनि फारसे फाइनाल जानो हागौ। बिमा, बिनि देहायाव फैनाय चमत्कारि साबस्रांनाया गासै नखरनि बाथ्राखौ गोजोननाय आरो पजिटिभ खालामगोन। अफिसाव सिनियर आरो जुनियर मोन्नैबोनि आबुं हेफाजाब मोननायजों नोंनि गासै प्रजेक्टफोरा समनिफ्राय सिगांनो आबुं मावफुंजानायनि लामायाव थागोन। दिनैनि भाग्यशालि अनजिमाया जाबाय 2, भाग्यशालि गाबा जाबाय अख्रां निला आरो भाग्यशालि दिगा जाबाय सा सोनाब। जुदि नोंथाङा जोंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुना हो, जाहाथे नोंथाङा गिबियावनो भिडिअखौ मोननो हायो। गोजोन्थों।